Ala baikखौ फानना लाबाय नालै सिख्लाफोराबो बाइक गैयिखाय रावबोआनो नायफिनथारला हाबासो खालामनो सानबायमोन दा बिफा बोरायाबो राग जोंबाय दोङो बाइक फाननायनि खम राग जोंगोन नालै आंखौ दा हिनजाव नागिरबा बिफायाबो उम्रिसपुरि बेसा राग गोसाथार नालै र' थेवबाबो खनसे बिफाखौ दम होना नायनि आङो हायोना हाया मा बुङो बिफा बोराया साला बोरायानो हिनजावबो होआ आफा हिनजाव नांसिगौ मा होनदो हिनजाव नांसिगौ आंनो हिनजाव नांगौ मा खालामगोन हिनजावखौ नांगौ आंनो नांथारगौ दिनैनो हिनजाव नांगौ नोङो आं नोंनो नांबावगौ आं लानो नागिरदों आं लाग्रोआबा नोङो मोना हिनजाव दा जोंनि बर'फोरनि मेजरिटिया बेसेबां खम सानै हिनजाव लाब्लासो मेजरिटिया बारायगोन मिथिबाय साला बोरायनि हिनजाव नांबावगौ र' आइनि खोन्थानायनि आङो आयै माबायदि नांबावगोनो आयै चुप खारबो लानो हागोन हिनजावखौ लानो हागोन हिनजावखौथ' नोङो लाबाय नोङो मानो जाहोगोन हिनजावखौ नोंथ' आंनि सायावसो जागासिनो दङ हा मानो फिसिगोन नों हिनजावखौ हा नोंनो आङो सारेनाबो फैसा होआ मिथिबाय हिनजाव लानायनि उनाव मिथिखा आरो इनि सिगां आं लाबोगोन मिथिबाय Yeah.